बे समाव नेपालनि जापाननि नैबे हालदैबारियाव जानाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि नैबे 6थि बोसोरारि जि जथुम बेयो दिनै साननैनि हाबाफारियाव सोलिबाय दङ आरो बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दंफैयो आरो बे समाव जोङो बिटिआर एबा बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय लिरगिरि बा गुबुन गुबुन बिथिंनि हाबा मावनाय बिथांमोना बेवहाय फैनानै माबायदि बाहागो लाफैदों आरो माबायदि नुदों बेखौ जोङो बे समाव मिथिलागोन नोंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आङो दंफैयो नैबे नेपालनि जापायाव जापाननि बे हालदैबारि गामियाव आरो बेवहायनो साननैनि हाबाफारिजों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो आरो बे समाव आंनि केमेरामेनखौ नैबे पाब्लिक गेदारिंखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन बेनो जाबाय नेपालनि जापा जाय गामिखौ जों हालदैबारि होननानै मिथियो आरो बेवहायनो बर' मेसफोरा रायजो जानानै दङ आरो बेवहायनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा 6थि बोसोरारि जथुमखौ लानाय जादों आरो बे समाव आंजों लोगोसे दङ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय माखासे लिरगिरि बिथांमोन आंनि बिबुंथिखौ आङो नोंथाङा बबे जिल्लानिफ्राय फैदों आं बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों नोंथाङा नैबे नेपालाव बर' लाइमोन लिरगिरि जथुम्मायाव फैबाय बेवहाय फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों आरो बे नेपाल हादरसिम बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे हाबाफारियाव जोंखौ लाबोनायनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बे मेसे रायजोआवबो गामियाव जों मोजां नांदों बिथांमोननि जा जोंखौ सिबिनाय बा जोंखौ अनसायनाय बे जोबोद मोजां मोननाय जादों जोबोद गोजोननाय मोनदों हाबाफारिफोरा माबायदि सोलिबाय दं मोजाङैनो सोलिदों दिनैबो जोंहा गोबां सावराय मेल जादों खन्थाइ आवरायनायबो हाबाफारि दङ आरो खायफा स्कलार जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव दङ बिसोर मोजां मोजां खोथा बुंदों फोरमायदों आरो जोङो खोनासंनानैबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिसिम आं रोजा रोजा साबायखर बे नेपाल रायजोआव जोंनि बे दख्लासे बर' समाजाव बेबायदि हाबाफारिखौ लाबोनानै आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ बेसिम सफैनो थाखाय जा मदद होदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गानाय आरो रोजा रोजा साबायखर बावनाय जासिबाय नोंथाङा बबे जायगानिफ्राय फैदों आं बड'लेण्डनि चिरां जिल्लानिफ्राय फैदों आरो बेहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा आरो बेहाय मेसे इउथ जुवा क्लाब दङ बिथांमोना बेहाय बानजायफैदों बेहाय फार्स्ट माने सेथि इन्टारनेसनेल बुंनो हायो ओरैनोथ' 6थि बोसोरारि जथुमा जाबाय नाथाय गिबि खेबनि थाखाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा माने इन्टारनेसनेल हादोर गेजेरारि जथुमा खुंदों बेहाय आरो बेहाय जोबोर मोजां बे ओनसोलनि मेसे जायखौ जों बर' होनो बिथांमोना बिराद मोजाङै बानजायदों मोजाङै खुंफुंदों जानाय लोंनायाबो मोजां जादों आरो हाबाफारिफ्रा मोजाङै थांबाय थादों सोलिबाय थादों आरो बेहाय फैनानै गोजोननाय मोनदों लोगोसे बेहाय फैनायाव जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय गोबां मदद मोनबोदों बा बिथांमोना जोंनो बिसिम फैनायाव मदद हरदों आरो बेनि थाखाय बिटिआर सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर थायो मानोना गोबां लाइमोना बेहाय फैनो हादों बिथांमोना मदद होआमोनबा बेबायदि हाबाफारिखौ खुंफैनो हानाया जाथावना नङामोन बेखायनो आं बिटिआर सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बेहाय मेसे जुवा क्लाबखौबो आङो रोजा रोजा साबायखर होयो मानोना बिथांमोना बानजायफैदों आरो बे बानजायनायनि थाखाय नेपालनि आरो बड'लेण्डनि बर'नि बा आसामनि बर'फोरनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दोआ फैदों मोजां बेहाय हाबाफारिखौ खुंफुंनो हादों आं फैनानै बेहाय जोबोर गोजोननायबो मोनदों बेखिनियानो नोंथाङा बबे जायगानिफ्राय फैदों आं गसाइगावनिफ्राय फैदों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाफैना माबायदि मोजां मोनो जोबोद मोजां मा मा हाबाफारि सोलिबाय थादों दासिम दा माने दहाय माने लिटारेचार प्रग्राम सोलिखांबाय दा माने सेमिनार सोलिदों बड'लेण्डनि बर'फोरजों रुजुनायब्ला नेपालनि बर'फोरनि रुजुनायनि माबायदि मा होनदों नेपालनि बर'फोर आरो बड'लेण्डनि बर'फोरनि गेजेराव माबायदि मोन्दांथि मोनदों आदसा माने कालसारनि बिथिङाव नायोब्ला एसे माने फ्राय माने गोरोबफ्रामो बिसिनि रायज्लायनाय बिसिनि माने गाननाय जोमनाया डिफारेन्स दङ नाथाय रायज्लायनायनि बिथिङाव जुदि बुंनो थाङोब्ला बेखौ मोनसे रावसायाव लादो मोनसे राव हिसाबै बे मोनसे रावसा जाबाय माने बेंगलनि रावसाजों माने बिसिनि रावा फ्राय माने गोरोबनाय दङ आरोखि
बिसिनि रावा नैबे हाबाफारिनि गेजेरजों माबायदि सोलायनाय फैगोन बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे सोलायनाय फैगोन बेनो जों मिजिंथिदों माने बिसोरो जोंनिखौ नुगोन जों बिसोरनिखौ नुगोन बेनि गेजेराव मोनसे माने सोमोन्दो फैगोन आरोखि ओमफ्राय माखौ सोलायनांगौ बे सोलायलायनाय फैगोन आरो सोमोन्दो मोनसे थागोन बेखौ नुनो मोनो बे समाव जोङो बड'लेण्डनिफ्राय फैनाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय गोबां लिरगिरिफोरजों जोङो लोगो हमज्लायबाय आरो गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बे समाव जोङो नैबे नेपाल जापाननिनो नैबे हाल्दिबारि गामिनि मानसिफोरनिफ्राय जों गोबां जिहेथु बड'लेण्डनिफ्राय फैनानै गोबां मानसिफ्रा फैनानै बेबायदि हाबाफारि खुंबाय माबायदि मोनदों माथो मोजाङानो खादा फंबाय मोजाङानो खादा जों बे जोंनि साजायगावनि फैदोंनो होननानै जों नायनो फैदों दाखालिबो फैया जों फंबाय दाखालिबो मोजां मोनाखै नोंसोरनि गामिया मा गामि नोंसोरनि गामिनि मुङा मा गामि जों दा आरि जलथल जलथर नोंसोरनि गामिया 4 नम्बर जलथल नोंसोरनि गामियावहाय बेसेबां न'खर दं दं जायदा दं गोबाङैनो दं 80 घरसो दं ना 80 90 घरसो दं जों जायबो कन्सेन्सरि फासि जों सानसे जों बुरैफ्रालाय माथो सामलायनायसो नोंसोर न'खराव मा राव रायज्लायो न'खराव दा सानसे जोंने नै गावनि बर'नि भाषा बर'नि भाषा बर'नि भाषा फिसाला बर'नि भाषा रायलायनांगौ दा ने फंबाय ओमफ्राय गुबुन जातनि भाषाला गुबुन जातजों रायलायनांगौ आरो गावनि बर' भाषाला गावनि बर'नि भाषा रायलायनांगौ नंगौ नाङाथो भाई जों रायलाया जों गुबुननि जातनि भाषा रायलाया बिसोर गुबुन जात रायलायाबानो जों रायलायो फंबाय खान्था बे समाव जों नेपालनिनो आरो गुबुन सासे आइजोजों जोङो बे समाव रायज्लायबावगोन मादै नोंसोरनि गामिनि मुङा मा जोंनि आयनाबारि औ नोंसोरो माने नैबे प्रग्राम लाफैबाय बड'लेण्डनिफ्राय मा बुंगोन मोजाङै मोनदों मोजां मोनदों औ बे बड'लेण्डनिफ्राय फैनाय मानसिफोरजों माबायदि नांदों रायज्लायनाय माखासे इनसि भाषाखौ सिनेखौ बारा रोङा जों मिथिया औ बाथ्राखौ बाथ्रा रायज्लायनायाव माबायदि बारा बुजिया जों सिनेखौ अरायनिखौ नोंसोरनि गामियाव बेसेबांसो सुबुं अनजिमा दं बेसेबांसो न'खर 100 घर बांसिन दंदां आयनाबारियावहाय न'खरफोराव मा रावखौ बांसिन रायज्लायनाय जायो जोङो बर'आनो रायज्लायो बर'आनो ओमफ्राय स्कुल लिरनायफोरा स्कुलफोराव फरायनाया मा रावजों फरायो स्कुला एसे बन्दोंनि रायज्लायो बन्दोंनि फरायो जानाय लोंनायफोराव बांसिनै नोंसोर बर'नि मा मा जामुंखौ बांसिन जायो जोङो दा ना बेदरफोर अमा बेदरफोर जायो बांसिन साम'फोर मैसाखौ जायो जोंलाय मैसाखौ जायो बे बर'नि जानाय आदारफोर बड'लेण्डआव मोननायफोरखौ मोनो ना मोना जानाय आदारफोर आदार ना माथो आदार होननाया माथो औ नोंसोर जेनेबा आदार जामुंफोरखौ जेनेबा नाफामफोर माबायदि खालामो जायो बाथोन बोननानै जायो आलुफ्राव गलनानै जायो साम'बो जायो लादाय जायो साम'खौ मा होननानै बुङो ओरैनो जोङोलाय साम'आनो होनो साम'खौ गुबुन गुबुन आदारफोरखौलाय नाफामफोरखौ नाफामानो होनो नोंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बड'लेण्डनिफ्राय फैनाय लिरगिरिफोर आरो नैबे नेपाल हादोरनि सिङाव थानाय जापा जिल्लानि नैबे हाल्दिबारि गामिनि बा बेनि ओनसोलनि माखासे बर'फोरजों जोङो सावरायबाय आरो बिथांमोननि जानाय लोंनायनि अनगायैबो गुबुन आसार खान्थि आरो माबायदि नैबे हाबाफारिखौ सोलिदों बेखौ जोङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोबाय এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে
আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।